सामब्रामखौ मानो लादो सामब्रामा मेगना हाबबाथाय मोदै गयोना दाबो आनो रायदोसो नङा रायदोसो सोरखौ रायहरदों नोङो कुतु कुतुनो इ सामब्रामखौ मानो लादो नोङो इ सामब्रामखौ लाबाथाय मेगनाव हाबगोन ना आइदि होनो ना आइदि होनो हामाना हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रा थाबाय आरो बुथायथाय महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव हाबनानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोफोर थौदो लोगोफोर आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै माने नै लोगोफोर इसुङा माने नै बाहेरावसो जाबाय आरो लोगोफोर जोंहाना पुरा दंखलगुरिया थिब आरो लोगोफोर नै जिमाखाया माने बाल्थिङै बाल्थिं मैया आलासि जानायनि आरो ड्रेस इमाखा गासिबो नै जानायाव जायो आलासिखौ लोगोफोर ड्रेस पार्टि सुनायखौनो बिराद बाथारो आंहा नै लोगोफोर जेरावबो माने बाल्थिङानो खालि गैया सब माने बुकिं गोजा आरो नै दिनै माने लाफा मैद्रु जालायनोसै लोगोफोर माने बेलेग मानसियासो फैदोंमोन न'आव गैया जिहेथु ओमफ्राय नै लोगोफोर बेसेबा मोजांथार आरो लाफा मैद्रुआ ओमफ्राय नै लोगोआबो माबा मोनसे मावनाय नुबाथाय जि मोजां मावना होलांखायो आरो खामानिफोरखौ मैगं सायनाय बा मैगं खानाय नुदोंबाथाय जोंजों बिराद लोगो नालाय खाना होलाङो आरो थास' बिथ'रिफोर खाबाबो जि मोजां खाफाना होयो लोगोफोर नोंसा मा ओंख्रि जानाय मामा अनला gila tok hipat माबिबा gila थाइसुरि थाइसुरि बिबारजों अनलानो मालायसा एसे फुङावनो मालायनो थाइसुरि बिबारजों अनला संना फैबायनो मालाय जि गोथाव संखायोनो ओंख्रिफोरखौबो सोलाना खिथिलायो आखाइदो जि गोथाव जायोनो गावहानि ओंख्रि ओंखाम संनाया गोथाव जायो आलुबो माथो रोङाबाबो सब बुजिजोबो आरो रायलायनायफोरखौ ओमफ्राय माने रायलायनोल'सो रोङा संनो खावनो मावनो दांनो जि मोजांखा आरो बेसोरा मैद्रुखौ खान्थायावनो रुबाय लोगोफोर खान्थासे थिब आरो ओमफ्राय अराबो नै रोहो लोगोफोर ओमफ्राय संख्रिल' होना होनोसै बइलसो खालामगोन नालाय जेबो माने थाव सावनि गोनांथि गैया आरो लोगोफोर मैद्रु ओंख्रि नालाय मैद्रुआनोसै आरो ना मैद्रु ओंख्रिया ग्लब आरो लोगोफोर मोनथ'वाखै ओमफ्राय मैद्रु ओंख्रि मोनियावनो नोंथांमोनजों एसे रायलायनो होननानै फैलायबाय आरो लोगोफोर ओमफ्राय जोंहा एमजि ब्रादारा बुंदों आरो जोंहा पबित्र बिथाङाहाय माने मेसेज खालामफिनदो जाहैबाय एमजि ब्रादारखौहाय ओमफ्राय लोगोफोर मानो बेफोरबायसा दा रायखांबावनांगौ नङा होमबा लोगोफोर रानखांनाय गारायखौ मानो दोला होफिननांगौ नङा होमबा दासान्दिथ' माने ससियेल मिडियाफोराव एसे खमानो जाखायबोमोन बेफोर इसोरनि बाथ्राया माने गोदोहांबायमोन आरो ओमफ्राय जानो हागौ बिथाङा एरखांफिननो लुगैदों बा माबा मोनसे आरोना लोगोफोर आरो आंहानि हाबाफारिया जोब्बाय लोगोफोर ओमफ्राय दाना नै बिथांमोननि हाबाफारिया जोबथ'वाखै आरो माबा दाला सिबलायनानै मा सावदोबा ओमफ्राय नै ओजोंबो माने दाउ बयलारजों आलुजों एवगासिनो दङ बेदरखौ सिङाव होखाबाय हो बिदि सिबबाय थालायनांगौ आरो उरजा होदोब्रा माने लोगोफोर बेदरखौ माने मोजां रुना लाखादो दै नोंथांमोना साननो नाङा बेदर गोथांखौनो बेफोरबायसा सावदो ओरै होननानै ओमफ्राय मा पेपारिलाय बेदर सावग्रा आं दिनैसो नुफेरदोहाय लोगोफोरनो बेदर सावनायनि आयदाखौ नै बिबनांनि आखाइनि दिनै बेदर सावनायखौ मोनजासिगोन आरो बरिया खालामखादे रोंखागौ आरो नों इदि मावनो 10 बोसोर जाबाय आं खामानि मावैनो जानांसिगोन आरो नोंनि आखाइनि दे माथो अरखियानो माने लोगोफोर आं माने भिडिअ खालामबाय थाग्रा इसुं बोराया बायबाय आरो लोगोफोर फागुननि बारजों सिमब्रे स्र' आरो ना ओमफ्राय दा बेखौनो फाहामगासिनो नै बिथांमोना ना खुन्थाया आंगा गासिखौबो सयखान गायबाय
एबारसो गोब जासिगोन ना बायलालाय सुङा भिडिअ खालामबाय थायोमोन ना एबारो बरिया जासिगोन सानि नै जासुलि माखाया नारें खाजि हालायबाय इसे जानांगोनहाय खुदैयानो स्रा स्रा गजोबदो जानायाखै गोखैथार संख्रिया बो नाखै संख्रिया बरिया खुदै गखाजोब्बाय आंखो नै नारें जानोबा गोखै जानो हालाहाय हाथायफोरानो जाला बुरैबायना गोखैखौनो जानो हाला गोदोबा सिख्लायाव एसे जासाबनो हायोमोनलायो खैखाबाय जाथे दाउ बयलारजों आलुजों मोनबाय नै लोगोफोर गोमो जालायनाय ओमफ्राय माने रोसिखौ एसे फोरानबावगोन आरो भाजासो नालाय ओंख्रि दंखायो नालाय लोगोफोर नै बरिया नुखाबाय नै मोननायखौ माने देखायनो बावगारदो आरो लोगोफोर मबाइल सबाइलबो लानो सोलाबबाय थाया ओमफ्राय नै मोनबाय आरो ओमफ्राय फिसा फिसाबो फ्लेदो लोगोफोर बेनिफ्राय सामब्राम होबाय ओमफ्राय जानाय थाव होनो नागिरदो बेनिफ्राय मा होनो आलौ सालौ हाना होखाजोब्बाय आरो मोनखाजोबदो नै गुरै गुरैनो मामा मामा मेम्बार मोनसे गोदोना थांनायनि मोनसे भाइराल भिडिअ मोनफैलायबाय आरो लोगोफोर माबा 1000 थाखा 500 थाखायावनो माने ओरै थोरैनो आरो लोगोफोर माबा आपेल आंगुर लाफालायनायनि हराव फैफाबाथाय मा बुंनो आरो भाइरालानो बेफोरबायसाल' जाबाय आरो जोंनि बर' समाजाव खालि खोनायो बर' हारिखौल' खोनायो बर' माहारि बर' बिमाखौल' खोनासै आरो लोगोफोर मानो बेफोरबायसा जानांगौ जाखो निजेनो माने भाइराल खालामना लायो ओमफ्राय जों दा एम्फौफोरबायसा फिसा फिसौ इउटुबारासो दाया जाहैनोसैलाय लोगोफोर नायदो लोगोफोर दाखालिसो थांलायबाय जाहा आगै फैसालिनि माने पबित्र फैसालिनि भाइराल भिडिअ रोजा ओमफ्राय नै दा मोनफैलायबाय जोंहा 500,000 थाखानि बिबो बबा बङाइगाव बेंगालरनो मा जाबावगोन आरो लोगोफोर भाइरालानो खालि बिदिल' जासै मा बुंबावनो मबाइल सबाइल इउटुबफोरखौनो माने गथ' गथाय बिसि फिसा ज' नायनोनो हाला होननाय बायदि मिथिगोना लोगोफोर ओरैबायसा भाइराल आयौ लाजिथावना भाइराल नायथावाबो दोनथावाबो होनायसो जाहैदो लोगोफोर जों दा नायग्रायासो लासिंसिं गावसोरथ' बानायग्रायालाय बहा लाजिबावनो बानायग्राया बानायगासिनो गाज्रि भाषाजों माने रावखौबो नाया गाज्रि लेंगुवेजजों माने बखिनायानो बखिनाय ओमफ्राय जों नायग्रायासो बेसे अपमान बेसे लासिंसिं नायाबाबो जाया होननाय बायदि लोगोफोर इसेबाबोथ' नायफ्लांखायो नङा होमबा ओमफ्राय लोगोफोर मा बुंबावनो आरो सोरखौ सोर मा हमथानो हानो सोरखौ सोर मा दबथानो हानो दबथायग्राफोराबो मा जाजोबखो मिथिना मोनला हमना मोनला